नेगासिनो हेलो एभ्रिवान गुड मर्निं फुंनि नै जोङो दायो थांगासिनो दङ प्रग्रामावहाय बिबिसिनि डिपार लाइफ कनफारेन्स जादों आरोना नावहिरुवा गामियाव आरोना ओमफ्राय दायो नै जों हाजोथिंहाय थांगोन नावहिरुवायाव दायो नै जोङो सुसकेट मोनबाय आरोना दा थांगासिनो दङ जायफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो नोंथांमोना अननानै भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना थ' दायो जों सुसकेट मोनबाय सुसकेटै हाजो जानानैहाय थांगोन आरोना थ' दायो जों जमाहै महिलाफोरजों लोगोसे ओमफ्राय लोगो सासे दङ ओमफ्राय बिदिनो जमाहै थांगासिनो दङ आरोना जा बरिया नुखादों आरोना दायो जोङो नै सुसकेट बारबाय ओमफ्राय नै हाजोखौ लाबाय आरोना थाब थांजेनबाय ओमफ्राय दायो नै गाहायथिंहाय न' हारि नुदों ओरैबायदि बरिया आरोना जायगाया ओमफ्राय नै हाजो सिं थांनानै माने फुरा इन्ट्रेस्ट नाङो आरोना फुंनि बिदि थाबायनो मोनबाथ' आरो इन्ट्रेस्टआनो आग्लाय सिग्लायखा आरोना ओमफ्राय दायो नै जों थांगासिनो दङ टार्निं बहुद टार्निं दङ आरो हाजोनि लामा नालाय ओमफ्राय फुरा माने महिलाफ्राबो ओरैबायदि माने गाखोनो हाला बिदि जाहैदों आरोना ओमफ्राय दा दिनैहाय जेबो जायाखैना गाजा थांगासिनो दङ नै भिडिअ लालांगासिनो नङाबा आङो गारियाव गाखोबाथाय भिडिअबो लानो हाया आरोना फुरा सिरियास जाखायो ओमफ्राय दिनै जेबो जायाखै इसोरनि अननायाव ओमफ्राय दायो नै जि बरियाहै थांगासिनो भिडिअबो लालांबाय थानो हादों आरोना ओमफ्राय ओरैबायदि टार्निंखाना नै बेफोरावनो माने ओरैबायदि खर' मिदिंजोबदों आरोना आनैमोनहा ओमफ्राय दायो नै थांगासिनो दङ जोङो नावहिरुवा आरोना ओमफ्राय दायो नै आयंआबो गोबां ओंखारदों बायहानायखाय सोंलांबाय थादों आरोना ओमफ्राय आहा दिनै जि बरिया थांनो हादों जेबो जायाखै आरोना ओमफ्राय नै थांगासिनो दङ जोङो सोङैहै आयंखौ आरोना रायलायनानै ओमफ्राय दायो नै मोनहैबाय जायगायाव जेराव जागोन जायगा बेयाव मोनहैबाय आरोना जोङो दायो प्रग्रामथिंहाय थांनोसै आरोना दुरबल गोनजालै जाहा पार्टनारफोरा दुरबल गोनजा मालायनियाव मोनफैना काजि सिंगाय खावना जाफैबाय नांथारसिगौमोनलै क्लासआ नांसिगौमोन सब दुरबल जोंनि माबा महिला पार्टिफ्रा सानै खैजोन हायदोब्रा जोंनियालाय मिथिया मिथिया साहा लोंनो थांदों दा मोनफैबाय नालाय ओमफ्राय साहा लोंनो थाखाय फुरा माबा लादों आरोना बिनिफ्राय साहाखौ लोंग्रोनो लुगैदों मोनजाफेरिफोरा होखादों नै नायसिगोन नोंसोरलाय गुवाहाटियाव नामायनायाव मोनथाराखै केनभासनि होनना बुङो पेन्ट खालामनो मानो ज' थाङो पेन्ट खालामग्राफ्रा बाहायो आरो पेन्ट खालामो नाङा दे आंनो माबाया जांखिग्राया कलेजाव खिन्थु नैबे लग' गैयि आरो दा बे लग'खौ होना लाबोदों apa इसोर बे खोथाखौ साफ्रोमबो बिरादफ्रा बुजि मोनो apa इसोरजों आर'ज खालामदों साफ्रोमबो जों खोथा बुङो गंफ्रोमबो न'खरनि जिउआवनो खोथा बुङो मोनफ्रोमबो न'खरा फेमिलिया जाहाथे गाहाम रोदा फोसावग्रा साख्रिबो न'खर जायो apa इसोर आर'ज खालामदों मोनफ्रोमबो मण्डलियाव साख्रि होग्रा मण्डलि जाथोंसै आर'ज खालामदों सुदेमपुर बाप्तिस मण्डलिनि गेवलसान दैमारि बिथाङा नोंनि मुङै दान
बसुमतारी रौतानि प्रेसिडेन्टआ बिथां फंबायखौ फैनो खावलायबाय दा फैबाय थानाया Patra manusia kadang nih. Pun lah nih ya, malah nih. Selana. Guys, man lalai dia. Muni, ya sepotong lan lu dah. Ya sepotong lan lu dah. Ani tutulah nau, hai dah nau, engkam san tak kayak kita sebenarnya hai dah. Wah, hai di sedang apa? Ini jauh lebih kacau dengan apa? Hai di sedang apa? Jinsat. Hai mana? Hai mana ke? Hai dah betul lah. Hai aku lebih eur ini daun nana ini daun ini ya, macam mana sama? Ledam puda, duh ini mah tudang. Sendal ana lara. Oh ini dah ada sendal lala. Nó ba lình mình sẽ phải không được. Bao con ra, cầm ra cái này bê này sẽ ra cho nhiều. Mà tôi xin để lại. Nhiều ham gì nó này cái này cái gì thằng là thằng này. Nó cũng nhẹ này, nó cũng nhẹ. Video kau makan enggak? Video kau makan? Sosial lo? Mana sosial blog lek? महिलाफोर प्रग्रामाव हायनाया आलासि जाबथिंनो सेसखा गय जाबथिंलाय सावराय जाबथिंलाय उदैयानो फुल न' उदैयानो फुलखा नाव हिरुवा गामिखौ गिदिंना होबाय दिनै नाव हिरुवा गामिखौ गिदिंजोब्बाय दिनै पुरा पुरि राउन्ड मारिजोब्बाय ना खना खनला गोबावदों खनसे हायदों नालाय फार्स्ट टाइम गामि हाबदों नुलांबाबो हाबामोन आरो बिदिनो थांनो होल' खालामो जेबो आइडिया गैया आं गामि बिमा मिथिखायो होमबाबो माने बिथिं हाबा माबा थाङो आरो गिर्जानि बे लामा माबा लाना मैया गिर्जाखौ नाव हिरुवा गिर्जा न' आरोना भिडिअ लादों पुरा गामि गिदिंखाबाय गिर्जा न'थिं ओंखारफैबाय दायो थांफिनसै गिर्जानिफ्राय सफैनो हानाय जोंनि बर' बापटिस्ट कलेजनि गुबुन गुबुन जायगायाव बिनि उनाव राभा बापटिस्ट ख्रिस्टान एस'सिएशन जोबनायनि होलांसिदां गेले गेथेहाय खैथा गोलोमदै हनाय खै बाल्थिं नुगासिनो गोबां हायजोबनानै दा आं सिरियास जाबायलै जेन तेनसो थादों मन'
Hai kanai kamu nor dah. Mulai salah menang ayo. Gila macam ayo apa saya serius. Hasil selang gas. Mengenai Cina liau saling apa kali saling negasibu.